जोंनि बारग' एक्स एनडिएफबि बा इउनिटि फरामनिफ्राय मेसेज हरनो नागिरदों आरो साफ्रोमबो जोंनि भिक्टिमाइज फेमिलिफोरनो आङो फंनैसो बुंनानै मेसेज हरनो नागिरदों। बेनो जाहैबाय जे फैगौ 21 अक्ट'बर 21 थारिखआव जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि मोनसे फाउन्डेसन डे नैथि जोनोम सान इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि बे नैथि सान बा नैथि फाउन्डेसनखौहाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बड'फा अडिट'रियाम कालचारेल कमप्लेक्सआवनो जोङो गाजा गोमजायै बेवहाय जोङो मोनसे हाबाफारि लानो नागिरदों। दा बेनिखायनो मोनफ्रोमबो जिल्लानि धेमाजिनिफ्राय लानानै आप टु कार्बि आंलं ओरैहाय बिश्वनाथ गहपुर सनितपुर आरो बेनिफ्राय मा होनो गवालपारा बेनिफ्राय बाखि जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय डिस्ट्रिक्ट साफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि नेहाथारिफोरखौ खावलायनो नागिरदों नैबे चेनेलनि गेजेरजों नैबे अक्ट'बरनि 21 तारिख 2024 जे मा होनो फाउन्डेसन डे जागोन बेवहाय नोंथांमोना जेरैखि जायाबाबो लैहोर लैहोर फैनानै बे इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै मदद होफैनांगौ। दा बेनिखायनो बे फाउन्डेसन डेआवहाय जोंनि साफ्रोमबो बारग' एनडिएफबि लिडारफोरखौबो जों बेवहाय हांख्रायनाय जागोन। गासैबो फ्लेक्सननि जेसेबांनाखि लिडारफोर दङ सिगनेटरनिफ्राय लाजोबनानै जोङो बिथांमोनखौ जों सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ लेंहरजोबनाय जागोन। दा बेनिखायनो आसा मिजिंथिदों सारमोनहा जोंनि लाइजामखौ मोननाय लोगो लोगो जाहाथे रेसपन्ड होनानै मोजां गाज्रिनि थाखाय जोङो खेबसेनि थाखाय ज' जिरायनानै जों सावरायनायनि गेजेरजों इउनिटि फराम दैदेननायनि गेजेरजों थांनाय 2027 सालाव जालांनाय बिटिआर एकर्डनि जाहाथे एनडिएफबि एंगेलनि बेसिकेलि क्ल'जफोरखौहाय ज'यै थानानै जुदि मावफुंनो हालाङोब्ला बेवहाय गासैबो दैदेनगिरि सारमोनहा बेवहाय रायजो राजाजों मोनसे अनसायजानाय मोनसे खाबु मोनगोन। बेनिखायनो सारमोनहा जाहाथे आदारवाइज माखासे समाव खोथा बाथा फंसे फंनै दान्थे बिदान्थे बुंलायनायफोरखौ लायालासेनो नैबे जोंनि इउनिटि फरामनि फाउन्डेसनावहाय बाहागो लाफैगोन बेखौ मिजिंथिबाय। आरोबाव भिक्टिमाइज फेमिलिफ्रा फैगोन आरो सोरबाफोर जुदि बेवहाय गोसो गुदुं जुदि खोनासंनो होननानै फैयोब्ला बेवहाय फैनो हागोन। आरो बेखौनो आं दिनैहाय फोरमायखानो नागिरदों बे इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि नैथि फाउन्डेसनावहाय खुनु प्रकारै जों पलिटिकेलनि दैदेनगिरिफोरखौ जों लानाय नङा रावनिबो पलिटिकेलनि थानो मोननाय नङा। खिन्थु गबिन्द सारमोनहा नंगौ इउपिपिएलनि मा होनो पलिटिकेलनि मानसि जानो हागौ अब्लाबो जों सारमोनखौ बे समावहाय इउपिपिएलनि पलिटिकेलनि मानसिना जों सानना लानाय नङा। बिथांमोनखौ एक्स एनडिएफबि हिसाबै जों साननानै लानानै जोङो फेमिलि हिसाबै जों रायज्लायनो थाखाय जों बिथांमोनखौ लाफागोन। फेरेंगा सारानो जा सावरायग्रा सारानो जा जिरेन बर'आनो सारानो जा मा होनो सानजारां सारानो जा बेनिफ्राय मा होनो फैलावानो जा बेनिफ्राय जोंहा भुपेन एमएलए सारानो जा जों गासैबो ओरैहाय मा होनो रुजुमोनखौनो जा अलंबारमोनानो जा बेंगामोनानो जा सारमोनखौ जों लानानै जोङो बे इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि फाउन्डेसनाव जोङो लेंहरनो थाखाय जों दिनै इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय बेखौ रेडि जानानै दं। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय। बेनिखायनो नोंथांमोना बयबो 21 तारिखआव फैनानै बाहागो लाफैगोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय अडिट'रियाम मा होनो बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बे जानो थांगासिनो। आं बेखिनिखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मेसेज हरनाय जाबाय। थेंक इउ।